नायग्राफ्रानो जाबावदों। So hello guys, welcome back to my channel and my new video. So guys, नै दायो जोङो थाइजौ जानो first time नंलालै आंनि second time जासिगोन बे बिसिनाथ' 5 time जासिगोन रायखसिगोन दुलागासिनो नै थेन्थुलागासिनो जिरायनाय मानि थाबायनाय मानि सोरबा नंलै र' बेनोमोन दाख्लै हाबा जायोबा खिथानाया मेला जाहैनायानो लामा लामा उन्दुबोदोंनो थाबायनायानो मारै थाबायनायानो मारै उन्दुखो थैगोनसो गोदाव सोरावसो आथिंखौ मारै हरखो बे जेनेबा उन्दुनानै गोदाव सोरावसो Abu hilana onla hanu biya orgi bizana utang kukua. Orgi. Onla. Onla kabai. Uhila nunga. Uhila. Oमफ्राय दायो जोङो थाइजौ लायनोसै बाजिमोननाव लायसै थ' खिनायानो गसंनि खियो जानला गसंनानै खियो गसंनानै थाबायो गसंनानै थाबायलायनो लोंनायावबो थाबायनो खिलांनो गाफबलांगोन आफाया जोंना थैगोनलै बोराया एफा लेथ्रामोन लेथ्रानो खिखांबाय आबौ खिदो नेथ'नोसै होनबाय जोङो आबै आं आबौ थांखाबानानै हजों आबैमोननिफ्राय फैबा आं थाहैदोंमोन नालाय थांदोंमोन नालाय ओमफ्राय आंखौ दोनबोबा मोनाथारबाय बेखौ थाहैगोनसो मोना थांगोन होनना बुंनानै दोनबोबाय दाना ओरैहाय बारस'दों बै जोंनि न'आ द्रुबमोननिया बेजों बारस'बोबाय आरो गोदोनायानो थाया बेनाव दिगदि ओमफ्राय दाना बेजों बारस'बोनायानो खिदो होमबा बेजोंसो डाइरेक्ट ओरै बारस'खायोमोन ना बै द्रुबमोननिजों ओरै नोंबो एजेन जेरै एरै बेखौ नायबा बेखौ नायनाङा बेखौ नायफ्लांबाय थायो आरो दाबो जों नेथ'नो नागिरबा खिखांलाय लांबाय आंहा होनबाय आइया मारै खिबोखो होनबाय जोङो माथो खियाखैनो खिनायखौनो नुवाखै गसंयैनो खिबोबाय आं थाबायैनो ओमफ्राय खिथुखौलाय बबे सुखो सुवासै लाना फैबाय बोराया दा थांसै आं खादा लायनो बाल्थिं नै गोरलै गोरलैसो जोंना खान्थाला नै जोंना जाजाबावसिगोनसो जोंनि खान्थालाबो होयो सफारियाबो थायनानै दं जानांगौ लांदां जाजोब्बाय दानफायजोब्बाय वाव जोमैखौ बरिया नुदोंलै वाव स' बिउटिफुल दाख्लैनि बारहुंखाजों जोंना गय बिफाङानो फांनै खोथाक हाजोजों रायजाखागोन नोगोर जायो नालाय अमाफोर बायदि जालायलायबाय जायै मालाय उन्दुदोंसो दां बाजैया थाइजौ खावफैलायबाय नै बेस्रा बिसिना मालाय बाजैमोना फुला नै जोंना आयु नोगोद दंबावोसो मार गोरलैसो साफ्रे जाबाय दा फाग्लि मेगनाव माबायाव फुनो आयु जागारसै दायो आया बिलाइ गोथां मोनामलायखायोलै फिसा फिसासो होमबाबो गोखै जाबाय आरोना नों ओंखारबाय थादो बाजैया गरमालाय जोंनियावहाय आलासिबो दंफैयो आरोना मा होनोमोनलाय जों हाबा जाहैदोंमोन ना आंनि बियानै ओमफ्राय बिसोरबो दंफैयो ओमफ्राय दायो सोर जायो नायनोसै रावबो जायासै होनदोंमोन आरोना ओमफ्राय जों लगायनायखौ नुबाथाय जानो लुगैगोन मानसिफोरा ओंखायनो दोनलांबाय था बानलु गोरान फोदेरसैब्रा खुर देगासिनो जाबाय रेडि नायग्राफ्रानो जाबावदों खायसे ना सिला जिलायबावबाय थैनो
Nah, lebih kenyang mana? Mana masih bisa? जाजोबदोब्रा जाजोबनाया खालामनानै जाला दुफैबायसो गोर गोसा जाखादों उदै सालायबाय ओमफ्राय दायो जोङो उन्दै गोरलै लायनो नागिरदों आरो ना उन्दै गोरलै बादि जोंहा आंहा बियानै जागोन बाजैनि फिसाजो बादि है फिसाजो गोदान आं गावनि राननायखौनो बिराद रागा जोंदों थारमाने स' थान्दा मोनदोंलै बेनो मा होनदों सना नों गाइखेरजों लगायनो मा होनदों गावदाङा थान्दा बरफखौ गाइखेरजों लगायनो थांसै दायो दख'ना गोदान लादां हैनो नै दख'ना गोदान गांनै दं गुमाया फुजा होफैदों मोजां मोनो दा गुमै फुननानै लोंनो फुजा होफैदों गुमाया फन रायलायगासिनो दंनो फट' खेबदों दासो हारसा रायलायदों साला लाजिलायबावबाय हारसा रायलायनानै लिया नै एङा प्लास्टिकआ नाय बेसे गिदिर दामोजा ओमफ्राय नायदो बे दख'नाया बिराद खननैल' गानदों आङो ओमफ्राय कालारा नाय माबायदि गावनि कालारखौनो गोसोआव गैला बे दख'नाया जायोलै उन्दैयावलाय मा हौवा हिनजाव बे गस्लाया बेनो मा बेसे हामगोन मास मोनसेयानो हामा बाय बाय साराय लायनोनो मना दं मना दं लिपस्टिकआ खाबजोब्बाय मा लिपस्टिक होनाय जागौ हाय हानसुया हाय बल बायसो होनबाय लागोनि लामाया माबा फट'गासो मोजां जाबा फट' खेबजादों ओमफ्राय माबा आइफननिफ्राय नोङो एन्ड्रइडआव हरबाथाय बोरैबा जाफैयो बेखौसो होनदां आयौ खर'आवलाय मा होखो नै जागासिनोसो बिस्रा मोनाबिलि खाथियाव दाजा फट'खौनो मोजां ओइ नाहरलायथारदों दे Nani, hui, Nani, untuk katuri, Kantini, Thap tersin be boy jenggo bamja, Oi, ini nih, Naida, yoi, undung kadang nengah, Jatara, selabang biji kuning ini, biji apa dah ini dulu kana? Oi थाङाब्रा बाम दोंनै आयौ खुगायानायलाय फिरहैलायबावबाय बाखायलां गावदाङा आयौ रांसो फैसा नङा आयौ खुगाया रागा जोंनाय लाखादों आया उन्दुदोंसोलाय दायोहाय जों न'आव मोनफैबाय ओमफ्राय ओंखाम जाखांबाय ना श्रियाया गय जादों तामुल kaya sih dia Sria tuh आंनि हारसाया एसे गिदिरसै ना Sria बाद खायसे ना थ' दायोहाय जोङो भिडिअखौ बावनो फोजोबसै आरोना स' भिडिअखौ जोबसिननायनि थाखाय थेंक इउ स' माच गाइस नेक्स्ट भिडिअ थांनोसै बाय बाय कर बाय बाय कर तु बाय बाय